जिहेतु जों आसामनिब्लाबो दुलाराय बाथौ गौथुमा जे आसामावल' नङा वेस्ट बेंगलाव दं, नेपालाव दङ, मेघालयआव दङ, अरुणाचलाव दङ। जों गासैखौबो नोजोर होनांगौ जायो। नाथाय नोंथांमोनहाबो बेखौ मिथिखागौ, बयबो मिथिखागौ जे दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे सरकारि अनुष्ठान नङा, बे NGO नन गभर्नमेन्टेल अर्गानाइजेसन। जिहेतु बैसागु फोरबो जोबनायनि उनाव मोनसे बर'नि जोंनि नियम दङ जे जोबनायाव जोङो इसोरनि खाथियाव जाहाथे बोसोरा मोजाङै थाङो बेनि मोनसे आर'ज खालामनाय जाहैयो आरो बयनिबो गाहामनि थाखाय बे आर'जखौ खालामनाय जाहैयो। दिनै नोंथांमोनहा बेवहाय बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे जोबनाय हाबाफारियाव जोंखौ हांख्रायदों आरो जों बेवहाय नुजाफैनो हादों। एसे आगोलाव मेलखौ बेखेवलांनाय मानिजाथाव बिथां नार्जिनारिनिफ्राय गोबां बाथ्रा मिन्थिनो हादों जे जोङो जेखि खामानि मावनो थाङा मानो बे जों गावखौ सिगां राफोद खालामनो नांगौ। व्यक्ति हिसाबै जिखिनि क्वालिटिखौ नांगौ जोंनो बे क्वालिटिखौ जोङो राफोद खालामनो नांगोन आरो बे व्यक्तिनि जिखिनि क्वालिटि दङ बे क्वालिटिखौ जों मालाबाबो माबानो नाङा, नस्थ' खालामनो नाङा। बे जोंनि साननायानो जा बा जोंनि नैतिकतायानो जा बे जोंना मोजां जानांगोन। गेदेरखौ गेदेर, उन्दैखौ उन्दै जों मानिलायनांगोन। मानिजाथावखौ जों सन्मान होनो रोंनांगोन। दा बेफोर गुना जोंना थानांगोन। जेंना जाखागोन, मालाबा समाजाव मेरला जेंना जायो, नाथाय बे जेंनाखौ सुस्रांनो जोंहा गोबां राहा दङ। जे जोङो बर'नि जिखिनि आसार बे आसार मथे जों सोलिनो नांगोन आरो बे आसारावनो बिधि बिधानाव गासै लिरखानाय दङ। दा बेवहाय बे मेलाव फैनानै मिथिनो हादों जे दा बेंगलाव निस्सय दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव बांसिनानो फैदों आरो सिगांबो बाथौआवनो दङमोन। नाथाय दा जिहेतु बाथौनि गेजेराव बाहागो दङ, बहायबो बाहागो थानाय दङ। जेरै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमाव जोङो कअर्डिनेसन कमिटियाव माखासे जोंजों गोरोबै आसारफोर गोरोबै बिथांमोनखौ खौसे खालामनो थाखाय जोङो कअर्डिनेसन खालामनानै लाबोदों। थ' जिखिनि फारागथि दङ, धोरोमनि फिल'सफियानो जा, धोरोमनि सानदांथियानो जा, जिखिनि फारागथि दङ बे फारागथिखौ जिहेतु सिगांनिफ्रायनो फालिबोदों, मानिबोदों, लिरनायानो जा बा लिरैयानो जा बेखौ फोसाबनो सम नांगोन। दा जोङो हागौमानि बे जेंनाफोरखौ फोसाबनो थाखाय डाइरेक्टलि अर इनडाइरेक्टलि जोङो धोरोमनि माखासे हाबाफारि लानांगोन। सावरायमा जथुमानो जा बा अबेबा मोनसे सोरखौबा आलासि महरै लाबोनानै बिनि सायाव बुंहोनायानो जा आरो जिखिनि बिधि बिधान दङ बे बिधि बिधानखौ मिथिहोनो थाखाय जोङो बेवहाय दौरिनि अभाब होनदों बा दौरिफोरखौ जिखिनि मिथिहोनांगौ बे मिथिहोनायनि गुननि अभाब जानानै दङ होनदों। दा जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो देग्लाय जायाखिसै, बिनि आगोल बाराव जोङो बोसोरनैसो माबादोंमोन जे जिल्ला जिल्ला दावबायदोंमोन, बबेयाव जिल्लायाव मा समस्या जानानै दङ दौरिफोरखौ जिल्ला दावबायहोदोंमोन आरो माबा मोनसे उसुबिदा जायोबा बहायनो बुंबोनाय जाहैदोंमोन। निस्सय जोंना पश्चिम बंगनि जिहेतु जिल्ला आफाद दङ आरो जोंनावबो मिरुजों जिहेतु सोमोन्दो दङ, जायखिजाया जेंना जाब्लानो बिथांमोनहा जोंनो खबरखौ होलायनांगौ। बेनिफ्राय जिखिनि समस्या दं बे समस्याखौ जों आल'सनानि गेजेरजों, सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ मा खालामनांगोन, समान खालामनो नाजानांगोन। दा दौरिनि बेलायाव बुङोब्ला जों खमावबो सानसे साननैजों जानाय नङा, मावबादा लानांगोन। खमावबो सानब्रै सानबा मावबादा लानांगोन आरो नोंथांमोनहा जुदि हांख्रायो जोंनि दौरिनो माखासे रोंगौथि दिन्थिनो नांगौ,
माखासे गियान होनांगौ बावनाय थिनाय बा धोरोमनि सोमोन्दै माखासे गियान होनांगौ होननानै बुङोबा बेखौ मावबादानि गेजेरजों बेखौ फोजोबनो हागोन आरो बेवहाय जिखुनु मावबादा खालामनायाव गोबां बाजेटनि खोथा गैया जागजगनि खोथा गैया नोंथांमोननि दौरि आरो जोंनिफ्राय जेसेबां नांगौ जोङो मा लाइनाव नांगौ बेखौ जों माबा खालामोब्ला एरेन्जमेन्ट खालामोब्ला खम खरसनि गेजेरजों मावबादा सानब्रै बा सानबा जुदि खालामनो हायोबा नोंथांमोननि जिखिनि अभाब दं बे सुफुंजागोन होननानै साननो हायो बा बुंनो हायो। बेनि अनगायैबो नैबे जिखिनि धोरोमनि सानदांथि आरो फिलसफिनि फारागथि माने आगोल जोंनि दाबो दङ जों दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव मोननो हायो बिथांमोननि लिरनाय गोबां जिल्ला आफादफोरा जिल्लानि कनफारेन्स खुङो आरो बे कनफारेन्स खुंनायाव लाइसि बा बिसम्बि दिहुनो बे बिसम्बि दिहुननायखौ नोंथांमोना जुदि नायो माखासे दैदेनगिरि गोजाम दैदेनगिरिफोरनि बिथांमोननि माखासेनि सानदांथिया गोदानाव फैनो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोननि साननाया आरो आथिखालनि दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि फिलसफिजों सोलिनाय बेवहाय सौग्रुनाय नुयो। दा बेफोरखौ जोङो हरखाबै फोजोबस्रांनो हाया गोबां सावरायनायनि गेजेरजोंसो जों बेखौ फोसाबनो हागोन। थ' आसा खालामदों वेस्ट बेंगलनियावबो बे जों जेरै दुलाराय बाथौ गौथुमा कअर्डिनेसन कमिटि दानायाव जोंजों हेफाजाब होनायाथ' ओरैनो होआ जे मा खेथ्रआव जेनेबा मार्च जागोन मा खेथ्रआव ज' जालायगोन दा जिहेतु बिधि बिधाना आलादा जुदि जों बिधि बिधानाव बादा होयो होनबा रावबो फैनाय नङा। दा नोंथांमोनहाबो वेस्ट बेंगला जे बिधि बिधानाव दा बादा होथ'नो नाङा जाय जेरै सोलियो सोलिनानै थाथ'थों खालि नोंथांमोननि ग्रुपआ राफोद खालामदो बेनिफ्राय गथै माबाया दुलाराय बाथौ गौथुमा बबे स्टेटासाव दङ बेखौ दिन्थिनो नाजा आरो जिखिनि फारागथि दङ बेखौ डिबेट सावरायना जेला जागोन होमबा डिबेटनि गेजेरजों लास्टआव मोनसे आउटकाम फैगोन बे आउटकामा निस्सय पजिटिभ जागोन मालाबाबो नेगेटिभ जाया बुंनो हानांगोन जिखिनि डिफारेन्स दं। बेनि अनगायै जिहेतु बाथौ धोरोमखौ गोदोनिफ्रायनो आबै आजौमोननि दिननिफ्रायनो फालिबोदों बै समाव निस्सय लिरनाय गैया आरो बेनिखायनो जाब जुग थिग धोरोम नङालासिनो फुजा हिसाबै पालन खालामनाय जाहैदों। बै समाव दानि बिजिरनायाव जुदि जों नायोबा सिगांनि फालिबोनायखौ जोङो धोरोम होनालासिनो जे बाथौ फुजा होबोदों होननानै जों बुंनो हायो। थ' आथिखालावथ' जोंना धोरोमनि जिखिनि नांगौ जिखिनि आखुथाय नांगौ बे दुलाराय बाथौ गौथुम दैदेननायाव जे बाथौ धोरोम दङ बे गासैबो धोरोमनि आखुथाया दङ। दा जोङो मालाबा ससियेल मिडियाफोराव ओंखारनाय नुयो जे जोंहा बैसागु फालिनाया जोङो बाथौ सिबियारिफोरा जोनोमनि सिगांनिफ्राय जोबजासिम गावनि जिउ जोबजासिम माने रुंसारसिम जों मा होनो धोरोमनि नियम निथिजों सोलिनो गोनां जायो। जिउ जोबजासिमसो होनदों आं मानसिनि देहायावथ' सि थायोना आत्मा थायो आत्माया थैया गोथाङै थायो बे मालाय सोरजिगिरिनाव थांफिनो जोंनि मा होनो फिलसफि मथे। दा नैबे जिखिनि धारना बे धारनाफोरा क्लियार जालायनांगोन। धोरोमाव सैथोता थानांगोन आरो बेवहाय खाना फोथायथिया आश्रय गैया आरो फारसेथिं अति अलौकिकाबो बेवहाय जायगा गैया धोरोमाव। जों जिखिनि
खामानि मावनो थाङो बे सैथोखौ बिथा खालामनानै खामानिया आवगाय धोरोमखौ जों फालिनो थाङो बा सिबिनो थाङो जेराव फोथायनाय थानांगोन जेराव सैथो थागोन होमबासो जों माने सोरजिगिरि इसोरखौ मोननो हागोन गुबुन फारसेथिं नैबेखौबो नोजोर होनांगौ जे जों इसोर सिबिनाय बा फुजा खालामनाय बा सोरजिगिरिखौ जोङो फुं बेलासि सिबियो खुलुमो बेनिफ्राय राजुहा फारसे मंगलबाराव जों जेनेबा खालामबाय बाथौ गौथुमनि दुलाराय बाथौ गौथुमा बर' हारिया बेयाव माखासे नोजोर होनांगौ खोथाया जाहैबाय केवल इसोरखौ बावथाय दावथाय होनानै फुजिनायाल' धोरोम सिबिनाय जाया बेवहाय इसोरा मा जानाय नङा जे सेटिसफाइड जानाय नङा बा मोजां बे गोजोननाय नङा बयनिख्रुइ गोजोनगोन इसोरखौ सिबिनायनि जिफोर नियम नितिफोर जिफोर आदर्शफोर बे आदर्शखौ जुदि जोङो सुबुंनि गाहामनि थाखाय जुदि जों प्रसाद खालामना होयो बयनिबो बुजिनो हानाय जुदि खालामना होयो बेवहायसो बांसिन इसोरा गोजोननाय जागोन मानोना सोरजिगिरिया जोंनि मावनायखौ जोंनि बुंनायखौ मिथिखादों आं मा गोरोन्थि मावदों रायजोआ गोरोन्थिखौ हमनानै आंखौ दन्द होबाय पानिशमेन्ट होबाय बे पानिशमेन्ट होब्लाबो आंनि गोरोन्थिया मुक्ति मोनाबो जानो हागौ मानोना इसोरा मिथिखाबाय जे बे मा खालामदों मा खालामाखै बिनि थाखायनो जे जि खामानिखौ मावोबा सार्वजनिक भाबै बयनिबो मानब जातिनि थाखाय सुबुं समाजनि थाखाय मोजां जायो बे खामानिखौसो बे धोरोमनि खामानिखौसो जों बांसिन प्रसार खालामनो आवगायनांगौ आंनि बुंनाय ओंथिया बे नङा जे धोरोमखौ मोदायखौ माबाखौ जोंनि सोरजिगिरिखौ खुलुमनाङा बा बावथाय थावथाय होनानै खुलुमनाङा बे नङा माने जों बांसिन इम्परटेन्स अबाव होनांगोन बे खोथाखौसो बुंदों बेजों लोगोसे जिहेतु जोनोमनि सिगांनिफ्रायनो रुंसारसिम जों धोरोमनि नियम नितिखौ बिथा खालामनानै जों खामानिखौ मावफुङो होमब्ला बर' होनोब्ला बाथौआरि बाथौआरि होनोब्ला बर' दा बाथौआरिफोरा जोंहा फोरबोबो खुङो बोथोर लायै बोथोर फोरबो खुङो नैबे उदां बोथोराव जों बैसागु खुंदों बेनि उनाव थांगोन जोंहा आमथिसुवा बेनिफ्राय मा मोनगोन जोङो लक्षी फुजा माइनाव लक्षीथ' नङा माइनाव बेनिफ्राय ओंखाम गोरलै ना लास्टआव जों मागोआव मा थांगोन जे बाथौ खेराइ दा बर'नि गेजेरावनो जिहेतु बाथौनि गेजेराव गोबां भाग थाबाय नालाय मालाबा ससियेल मिडियायाव ओंखारो जे बैसागुआ बाथौआरिनि नङा बाथौआरियाफोरा डिमान्ड खालामो जे बैसागुआ बाथौआरिफोरनि थाखाय दे मानो नङा जानो दे रायजोफोर जोनोमनि सिगांनिफ्रायनो जोबजासिम जोङो धोरोमनि नियम नितिजों गासैबो खामानिखौ मावलाङो बैसागु खुंब्लाबो जोङो जागायजेननायनिफ्रायनो माबाखौ जोंनि इसोर सृष्टिकर्ताखौ जों सिबियो बेखौ गारनानै जेबो खामानि मावफुंनो हाया बेखौ गारनानै जेबो खामानि जों मावफुंनो हाया जागायजेनबाय रंजाबाय 7 दिननि उनाव बा लास्ट दिनावबो जोङो मा खालामो बेबायदि बेवहाय क्लजिं सेरेमनि खालामदों बा आगान गाखामत खालामनाय दङ बेवहायबो जों गावनि गेना गोरोन्थिनि थाखाय निमाहा बियो आरो बोसोरा जाहाथे मोजाङै मोजां थाङो आबाद आखाइफोरा जुदि मोजाङै थाङो मिथिंगानि अबस्थाया जाहाथे मोजाङै थायो बिनि थाखाय जों माने आर'ज गाबो होमब्ला बे बेलायाव बेफोर एफा आसार नितिखौ जों फालिनानै मोनसे फोरबोखौ खुंनाया बर'नि बा बाथौआरिनि मान नङा जानो सोरनिथो जाखो होनबा बैसागुआलाय बबे ग्रुपनि बर'नि बबे ग्रुप हान्जानि जाखो जोंथ' बुङो जे बैसाग जोंहा मोनबा फोरबो दं नालाय बैसागुआ जोंनि माने बर' हारिनि बाथौआरि नङा बर' हारिनि बाथौ आरो बर' हारि माने बाथौआरि जायखिजाया दा जोङो जिल्ला आफादनिफ्राय बा जोंजों जाय जगाजग खालामबाय थादोंमोन जे थानसालिनि अभाब थानसालिखौ
माबानो हायाखै फोसाबनो हायाखै दा जोंहा गोबां जों रायलायबाय थायो बा खबर मोनबाय थायो लोगोसे जोंनि फोसावदिं नेहाथारि सुरेश इसोरारि नांजाबनानै दङ आरो बिथांनिफ्रायबो खबर मोनबाय थादों लोगोसे जोंहा प्रताप कार्जि बिथांनिफ्रायबो खबर मोनबाय थादों आरो गेजेराव जों दिनैजों खननैसो जाबाय दं बेवहाय गिदिंफैनो खनथामसो जाहैबाय आं खनब्रैसो जाहैबाय जिहेतु जों आसामनिब्लाबो दुलाराय बाथौ गौथुमा जे आसामावल' नङा वेस्ट बेंगलाव दं नेपालाव दङ मेघालयआव दङ अरुणाचलाव दङ जों गासैखौबो नोजोर होनांगौ जायो नाथाय नोंथांमोनहाबो बेखौ मिथिखागौ बयबो मिथिखागौ जे दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे सरकारि अनुष्ठान नङा बे NGO नन गभर्नमेन्टेल अर्गानाइजेसन दा जों दुलाराय बाथौ गौथुमखौ आसाम सरकारा बा BTC सरकार जिखिनि मदद होयो बिथांमोना मदद होनो हायो गोसो जायोबा नाथाय जिल्लाया जों माबाया स्टेटआ आलादा आलादा जानायखाय नोंथांमोनखौ सहाय खालामहरनो थाखाय जोंनि थाखाय उसुबिदा जायो बेखायनो माखासे बुद्धि खालामब्लाबो सौहाजोबा जेसेबां हायो सौहानायाथ' सौहानाय नंखाया जोङो जे एसे हायो बेखौ मदद होनो होननानै खोथा होदों आरो खोथा होनाय हिसाबै गोबाव सम जाबोबाय दिनै बेवहाय जोङो वेस्ट बेंगलनि खोथा होनाय हिसाबै वेस्ट बेंगलनो माबा मोनसे होलांगोन होननानै आसा खालामदों थांनाय जोङो माबायाव 21 तारिखआव नयाबस्ति भलागन्ज बांलादेश बर्डाराव बहायबो मदद होदों बेनि अनगायै जों मेघालयनि गार' हिल्सआवबो मदद होदों माने जोंनि केपासिटियावसो जेसेबां बियो बिदि नङा जोंनि केपासिटियाव जि हायो जों बेखौ मदद होनो आवगायदों थ' नोंथांमोनहाबो डिमान्ड खालामनो नाङा जोंनो ओरैबायदि होथारनांगौ माबानांगौ होननानै जों जोंनि केपासिटियाव जा हायो जों रावखौबो माबाया नेवसिगारा जों खोथाखौ मा खालामगोन लाखिगोन दा जोङो आफाद दैदेननायाव नैबेबो मोनसे नोजोर होनांगौ सोरखौबा खोथा होदोंब्ला खोथा होनाय खामानिखौ मावफुंनांगौ आरो खोथा होनाय खामानिखौ जुदि मावफुंनो हायाब्ला फोथायनाया मा जाहैयो फोथायनाय गैया जाहैयो दा बेनि थाखायनो जोंबो बे नोजोरै नोंथांमोननो एसे कन्ट्रिबिउसन होलांदों जेरै दहायनो होनबाय थोआ लोमा बा नायमा मात्रै खना ममाय भाल जानाय बायदि एसे मादों जों आवगायदों जोबनायाव आंनि बुंनायखौ गोलाव खालामनो सानाखै आं खालि आसा खालामदों जों धर्मीय अनुष्ठान हिसाबै जों समाजावथ' गोबां रोखोमनि मानसि थायो नालाय सासे सानै बायगर थायो नाथाय बे बायगर मानसिखौबो जोङो मेन लाइनाव लाबोफिननो थाखाय बेखौ संसार मोजां हान्थिफिननो थाखाय खाबुखौ होनांगौ बेनिफ्राय जोङो समाजाव अनलायनाया थानांगोन गोरोबलायनाया थानांगोन फोथायलायनाया थानांगोन अनलायनाय गोरोबलायनाय थायाब्ला समाजा थावरिनाय नङा ओंखायनो बे गुनखौ लाखिनो नांगोन आरो जेरै बेवहाय वेस्ट बेंगलाव बर'जों लोगोसे खाथि खाला न'सुंसेरिया गुबुन धोरोमनि मानसि दा गुबुन धोरोमनि मानसिजोंबो जोङो हामजान्स लाखिनांगोन सोमोन्दोखौ मोजां लाखिनांगोन जों रावखौबो नेवसिनो नाङा दा जोंनि धोरोमावनो दंखायो जे खर' गोसोम नुनाय मानि आंगो होननानै बेवहाय खुनु जाति धर्मनि खोथाखौ बुङाखै दा जों बे आदर्शखौ नोजोर होनांगोन लोगोसे जोंनि जि उपासना जायगा सिबियारि जायगा सिबिथाय जायगा उपासना स्थल माने थानसालि बे थानसालिखौ जोङो जिखिनि जायगायाव जों माबा दङ जायगा होदों बे थानसालिखौ सिबिसालिखौ जों साखोन सिखोन लाखिनांगोन साब सिखोन लाखिनांगोन जाहाथे फुजा होनायनि बा इसोर सिबिनायनि मोनसे परिबेसा थायो
थानसालिया जुदि इसोर सिबिनायनि जुदि परिबेसानो थाया होमब्ला बहाय मा होनगोन जे मानसिनि आखला बेरखाङो बहाय थानसालिनि आबहावाया जुदि मोजां नङा होमब्ला बे जायगानि बा बे ओनसोलनि मानसिया मा रोखोम माबादों इसोर सिबिदों बेयो आखला बेरखाङो बेखौनो खावलायनाय थाबाय नोंथांमोनहा निस्टार टाउननि बे थानसालिखौबो साब सिखोन खालामनो नांगोन आरो जिखिनि फुं बेलासे आर'ज गाबनाय बेनिफ्राय मंगलबाराव जिखिनि निथि दंखायो बे हिसाबै आर'जखौबो सोलिलांबाय थानांगोन गावनि गेजेराव गोरोबलायनाया थानांगोन हिंसा निन्दाखौ खालामनो नाङा जोंथ' बहाय रावबो पारमानेन्ट थानो फैयाखैना बे मर्तपुरियाव बे मोगथांपुरियाव जोंथ' रावबो पारमानेन्ट थानो फैयाखै जाय जेसेबां गुनि गियानि जाया मानो जाय जेसेबां धोनि धन दौलतनि बिगोमा जाया मानो सानसेथ' बयबो थांनांगोन सानसेथ' थांखानांगोन बे बेलायाव नोङो सानसेनि थाखाय दुगामारा खालामना मा जानो दुगामारा खालामना खुनु लाब गैया बे फारसे नोजोर होनांगोन जों मानबता गुनखौ लाखिनांगोन जोबनायाव बयनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों